hom파도 돼. 사프등등 바데니 힘든문다 이시동부동 알라 메모리 없으잖아 네 마마자 하건 바데니 아유 바데 키가 자클럽 좀 커버이나 마하싱 인줄 깃들 보이다 바데 파티 फिसा जादों हाय जोंना नैबेनि सिख्ला देरनायनि मा जाहोगोन केकजों माजों केक मिस्टी बुजिया ए ओमफ्राय खेबलाबाय नामा खेबाखै जादु आं गाज्रि नङाना बिदि खेबखुमालाबायग्रा नै बिमायंआ साहा फुदुंदों नै बेयो बिमा जासुलिथार बिमाया बिसिना केक सोलागोरखादों आं फैगोन दे मामा आं फैगोन दे मामा आं फैगोन गासिबो खुलुमनांगौसोमोन लाजिगोनना जोंखौ खुलुमदो सा लोंबा दे सा लोंखांनाब्रा लोगोथार गावसिनि न'खौनो बिल्डिं बायदि मोनदां भिडिअ लानो होबाय थायो आयु लोगोथार सानैजों मबाइल लाला खुनु दरजा गैया खोरखि गैया पर्दा होथेनायखौ जानोबा लाखिखादोसो गोजा बिहरबाय गोजा बिहरबा गुफुरसो लाबोयो हायो थ' ओइ मानै हैग्रो नुबा बेखौनो बांसिन नुबा लाजिबावो सालाफ्रा दे जादो देत होनलायो देत